ओमफ्राय लोगोफोरजों फुजा जानो ओंखारबाय आरो हनै बाजिरिमबाजों बुजालिजों आरो दंबावो सासे दंबावो आरोना बेखौबो लांफानोसै गारि जाय जेसेबां जायगा जायो एसेबां थिखोनानै लांसै मालाय टाइटार आंबायदि लोथोथो नङा आरोना फेग्लिग्लि नङा टाइटार हा माबादे मासेसिनिल' होनदों सोर बे थाफाग्राया आंखौ होनदों आंखौसो होनदोंहाय एहे बे दाउथु जाबाय माइखौ खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअआव फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय चेनेला सोरबाफोर गोदानै दिनैसो नुजेनोबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लाइक कमेन्ट गालांबानो जाबाय आरो ओमफ्राय नै जों ज' जाय फुजा जानो फैबाय आरोना जा माने जानो होननांगौना बेरायनो होननांगौ आरोना लोगोफोर जानायबा जानायखौनो होनो ओमफ्राय बिदिनो बेरायनोसै आरोना एक्सुवेलि ओमफ्राय नै बेबो जोंनि बिजावजालि आरोना बेयो माने आदा गेदेरनि जोंना माने बुरजाथार नालाय बाहागिफ्रा आरो ओमफ्राय बे माबायाबो आर्मिमोन आरोना एक्स आर्मि जाबाय आदाया ओमफ्राय फै लोगोफोर आंजों नै बिजनिनि लोक्षि मेला नायनो आरोना बिराद दावरावखाय आङो माने भइस होबाय आरोना नोंथांमोना मिथिखागौ एथबां खेंख्रिं खेंख्लां दामनाय मानाय एसेबाबो आलादा जायो नङा होमबा ओमफ्राय मोजां जाथारदों लोगोफोर आगोलायथ' बिदिनोसैमोन दा मन्दिरानो एथ'बां मोजां जाबाय माने आं मिथियाखैनोमोन आरो बेबायदि मन्दिर बानायबाय जाबायनो आगोलाय बानायनायखौथ' एसे नुहांखादोंमोन ओमफ्राय खिन्थु जायाखैमोन आरो जेबो थांनाय अबेबा मोनसे बोसोरावथ' बानायहांनायमोन नालाय गाज्रिसोमोन आरो ओमफ्राय थांनानै ओरैबायदि माने मोजां मोनबाय माने नायनानैनो ओरैबायदि गोजोननाय मोनबायना लोगोफोर माने बेखौनो नायबाय थाफ्लांबाय आरोना जोङो ओमफ्राय रावबो खुलुमासै आरो जोंनि हाबायाबो बेयावनो जादोंमोन लोगोफोर जोङो ना बेदर जानायखाय बेयाव खुलुमासै आरो दिनहै मालाबा खुलुमफैनोसै होननानै मानसिफ्राबो भिर नङामोन नै जों एसे सानथिं बाथिं थांदोंमोन नालाय गथ' गथाय लानाय सानथिं बाथिं थाङाबा जाया लोगोफोर ओमफ्राय नै जोंहा फट' लानो लेंदों आरोना फैबाय नालायथ' एसेबाबो नायनो देनां नांगौबा मानसिनि जिउ बिदि बेरायदोंमोन होननानै गोसोआव थानायनि आरोना ओमफ्राय मन्दिरखौनो गालांनो बाथावथाव आरोना लोगोफोर ओरैबायदि मोजां नुबाय आरोना ओमफ्राय न'निफ्रायथ' ओंखारबोनो बायो नङा होमबा लोगोफोर मा नायनो बिदि सानो जोङो न' सिङाव थाबा ओमफ्राय ओंखारबोनानै जे बेसेबां गोजोन मोनो लानाय लायैयाथ' बिदिनो माने भिर जायो आरोना दासो इनि लांदां एसे सानाव लांदां जायो जै मोनाबाथाय मालाय जि ज' सेंग्रालाय सिख्लालाय नङा होमबा गाव गावबागाव जरा गथ' गथाय बिमा बिफा बयबो आरोना सोरबाबा खुलुमनो फैगोन सोरबाबा बेरायनो फैगोन सोरहाबा माल बायनो फैगोन बिदि आरोना सोरहाबा बिदिनोसै नङा होमबा सेंग्रा सिख्लाफ्रा सेंग्रा सिख्ला ओमफ्राय बिदिनो लोगोफोर नै बेफोरबायदियाव माने बाहेरानिफ्राय माल बुस्थुफोर थाङो आरोना बिराद गिदिर जाखायो होननांगोन आरोना गोदोनिफ्रायनो खाथि खालानिफ्राथ' मिथिखायोनो लोगोफोर जोंनि बिजिनि आसामाव आरोना ओमफ्राय एसे मोजां मोजां बुस्थुफोर नै बिदि दिया आरोना बियो ओमफ्राय बेखौ बेसेबां होनदोंमोनथाय आं बावबाय आरोना भइस होनायखाय दाननायखाय जायखिजाया बिराद मोजां मोजां आरोना बिदि गोमो गोमो बुस्थुफ्रा एसेबाबो लब जाहोयो गोसोखौ ओमफ्राय खिन्थु न'आव लाबोबाथाय साफा खालामनो हायाबाथाय बोरैबा जायो आरोना सामफ्रामबो मानजिबाय थाबासो साफा जायो बेफोरबो जि मोजां मोजांखा आरोना लोगोफोर बेफोरबायदियाव माने गोजोन फुजा होनो मोनबा ने बेसेबां गोजोनो आरोना मानजिबाय था साफानो आरामनो बिदि जायो आरो ओमफ्राय जोंहा
र' आंबो देनां थैया थाङा थाबा बिदियावसो खालामगोन आरोना दाथ' थानायबो जाया नालाय दा हानियावनो खालामो आरो जोंहा ओमफ्राय नायलांदो लोगोफोर नै ओरैनो होसाबबाय आरोना आङो लोगोफोर जों नायनायखौनो मालाय नै बिफा फिसायाबो बिथिंजाय फिसालानो थफि बासिदों आरो गथ'फोरनि माने बिदिनो गेलेग्रा बुस्थु हिन्जावफोरनि बुस्थुल' बांसिन जाखायो आरो ओमफ्राय 100 थाखानि बेगमोन बेफोरो मानसिफोरखौ नायदो मोनाहोलां जाहोलां जायो आरोना दा एसे स्रां स्रांबाथाय खम जायो जोंबायदि गथ' गथाय गोनाङा फैयो आरोना एसे सानथिं बाथिं आरो गथ'फोरखौ एखमबा ओरैबायदि जायो माने सोरबा बायदि अबेबा बैसोखौ जेनेबा बोसोरथाम बोसोरब्रैफोरखौ थाबायहोनोबो हाया जायो ओमफ्राय बामनोबो गिलिरद्राय जायो इदि जायो आरोना जोंनाबा बोराया खुनुरुखुम खेंखाय मेंखाय फाला बदल एखमबा इसोर आब' सानैया बामबाय ओमफ्राय गावसोरो साथामजों बामलायलायबाय थाबाय आरोना ओमफ्राय आंथ' बामासैनो लोगोफोर नोंखायखौलाय मा होनो आरोना आंना बिदि बामबाथाय दख'ना गुनो नागिरो आरोना दख'नाखौ थेबबाय थानांगौ आं माने गानफेरबाय थानाय बिदिबो नङा माने मारैबा गुबाय थायो आरोना आंना बेखायनो आङो बामखाथारखायासै आरोना दसे लांदांमोनबो नालाय दसे फसंबाय ओमफ्राय दसे माबाबाय लांदांबाथाय हगारलायबाय आरो भिर जाबाथाय बामखांलायबाय लामा मोजाङाव हगारलायबाय बिदि जाबाय आरो ओमफ्राय बयस होनायखाय मोजां मोनासै जानो हागौ नोंथांमोनहा नायनो ओमफ्राय बयस होआबाबो जि दावराव लोगोफोर खोमायानो गावग्लुंजोबलायनो नागिरो आरोना बेबायदिनो आरोना आब'आ नायदों आब'आ लादोंमोन आरो बेखौ आब' गेदेरा ओमफ्राय बे आब' उन्दैयाथ' बेरायनो होननानैल'सो फैफाखाबाय मालाबा लागोन दे इदि होननानै बेखौ ओरैनो लाबोफाबाय आरो माने अनेक सम दंबावो नालाय दा गोदान जाजेननायखाय आरोना भिडिअ'आथ' दानि नङा बे दाख्लै जाजेननायनिनो नङा होमबा लोगोफोर नैबेफोरो अन्थाइखौ बानायनाय खुरैमोन आरो ओमफ्राय मोजांथ' नुयो लुबैयो ओमफ्राय नै साफाथारमोन आरोना ओमफ्राय धुप सावग्राफोराबो आजिखालि प्लेट बायदियाव एनै गुदुं माबा आराम जाथारबाय दाना ओमफ्राय नै बियो लेखा फरायग्रा नैबे आं खुरैखौ दोननाया जोंना बियो माने बिहाव आफानि दं आरोना आंनाव दङ बियो गोदो लेखा इदि रोजा मा फरायोमोन गिथा गुथा फरायोमोन खोमा आफाया बिदि दं आरोना ओमफ्राय नै लोगोफोर सिन्दुर दोनग्रा बेफोरबायदियाव नङा सिन्दुर दोना आख' फिखु जायोना ने दोननानै लाबा मोजां जायो आरोना सिन्दुरफोरा गोलैया थेमा थेमिफोराव दोनख्लाय जों बिदिफोराव दोननांगौ समायनाबो नुयो ओमफ्राय आरामबो जायो आरो मोजाङै बिदिखौ ओमफ्राय आंना दंफांनिसो लोगोफोर गामिनिया ओमफ्राय दिल्ली माने आं सोंबाय थाहैग्रायाथ' ओरैनो माने बै बायनानै खिलिनायसो लानांगौ दोनो आरो आरो र' ओमफ्राय आं दंफांनिया एसे साबसिन जायोलै फिसाद्राय मोननानै लायासै आरो बेखौ आं एसे गिदिर नांगौमोन बेखायनो नै थाबायगासिनो बेरायगासिनो आरोना बेरायख'नोनो हाया माने बेरायनायाथ' बेरायबाय थायो ओमफ्राय उनावसो आथिं आखाइ सानायफोरखौ मिथिजोबो आरोना एसे गेजेर नांबा ज' इन्टारेस्ट मोनो आरो ओमफ्राय जाय गथ' बामदों जायहा गथ' दं बिसोरथ' माने गोसो जानायखौनो माबानानै दोननांगौ जायो आरोना गथ' गोनांफोरा आंबो आगोलहाय बिदिनोमोन माने गोसो जाबाबो गथ'खौ बामनांगौ मानांगौ बेफोरबायदि साननानैनो फावसायनानै थायोमोन आरो ओमफ्राय बेरायबाय लोगोफोर नै बेरायबाय बेफोरो माने आंनि स्कुला बिनि लामा आरोना आंनि स्कुलनि लामामोन बेफोरो माने आंनिथ' होननांला नङा होमबा सवालि स्कुलनि बे लामा सेरफोरनि आरो बेफोरो बिदिनो मा मोनो नायलांबाय थाबाय जोङो बेफोरखौबो जि दाम होनदों लोगोफोर बेखौ 500 600 1000 बिदि होनलाबायदों आरोना ओमफ्रायथ' इसिबां दामनि नङा बेफोरो दांनायबाय माबाय लामा थारैनो आरोना
बिदिनो लाइन दं नालाय मोजां नुदोंमोन। जियाबो एसे मोजांमोन। ओमफ्राय दामखौनो बेसेबां होनदोंमोन बेखौ 1000 होनदोंमोन खोमा आरोना लोगोफोर। ओमफ्राय सिंथिंनिया मोजां, बांद्राय मोजां मोनाखै आरो। जेनेबा लाखायामोन एसे सोंबाय आरोना। लाबाबो लायाबाबो सोंनाय अयभास दं आरो। एबार आब'बो हामथ'लायबाय बाबाखौ। ओमफ्राय आंहा बिदिनो भिडिअ' ब्लग बानायबाय थाबाय आरो। आब'बो हामथ'बाय, दा सासेयाबो हामलायगोन र'। ओमफ्राय नै नाथुर, खांख्राइ, ओमफ्राय बयलार मा बेदरथाय, बेदर ना आरोना नै अमा बेदर। ओमफ्राय नागरथलाफ्रा नै जिउआव खेबसे गाखोखांबाय आरो नांला आरोना लोगोफोर आंनो। गोदो बोराइजों गाखोदोंमोन सेंग्रा सिख्लायाव, ओमफ्राय बिनिफ्राय नमस्कार आरो। ओमफ्राय नै लोगोफोर इथिंबो मोजां माने माने मोजां जाखायो आरोना। फैसा दंबा लाजोबनो लुबैलायो। बोरायनो गस्ला नायदोंमोन, माने खादि कटन ना मा होनो। ओमफ्राय फसायासै बोराया। ओमफ्राय मोदोमाव आखाइयाव दांनानैबो बोरैबा एसे रग' मोनोना बे खादि कटनखौ, बेखायनो लायासै आरो। बोरायनो नांगौ आखाइ गोलाव एसेबां मोनाखैमोन आरो। आखाइ गोलावासो सोलियो नालाय बिथांमोननाव आरो एसे। ओमफ्राय बियो कलेज फोथार आरोना, कलेज फोथाराव मोनहैयो। लारि सना खेराफोरा नै। ओमफ्राय आंहाबो खाथियाव थांनानै नायथारबाय लोगोफोर। मोजां नुयोना। ओमफ्राय आं गाननो हाया खोमाया आरो, मानो बिदि बायनाय सनाखौ। आगोलाव गानोमोन, ओमफ्राय दा माबा मानग्रा जालांबाय आरोना। खिन्थु बिराद गाननो लुबैयो आङो। गानबाय नालाय गानबाय, नै बिदिखौसो गाननांगौना लोगोफोर। बयबो नुलायनाय आरो दानो। नै मालाया माखौ लायो संसारनि बुस्थु बेखौसो फसायहैबाय आरोना आङो 100 थाखानि। मिनिनानैसो थैगोन। लाबायबो आरो लोगोफोर, लाबोदोंबो बे 100 थाखानि आरो। माने मालाबाफोर बेदरफोर बुरजा मानसिफोर फैबा होनो आराम जायो, नङा होमबा? गोबाथार आरो। सिख्लाफोरनिफोर माल बुस्थुफोरल' नै ओरैनो सुइटार गोबा, जेकेट गोबा, ओमफ्राय माखौबा नुदों, माखौबा मिनिदों, माखौबा एदावलायदों आरोना जोङो साब्रैजों। जोंनाबो बोराया एसेल' खम नङा आरोना, माबाबाथाय ख्लेब बुङोआनो। नै बिफा फिसा मालाय माने गावबागाव आरो। बेहा गथ' बामनाय नालाय एसे जिरायनो लुबैयो। जिरायनो लुबैयो। ओमफ्राय जोंहाथ' बिदिनो हिनजावफोर नालाय नायथिं नायथा माने बायनो थांखायाखै आरो। आब'मोनहाबो ओरैनो नायग्रोनो बबेथिं मा दं मा गैया, उनाव लागोन एसे उनाव खमनि होलाङो नालाय, थाइबा 10 थाखाबाबो उनाव। बेखायनो आरो ओरैनो बेरायहैग्रोबाय, लास्टावसो बायो। ओमफ्राय आरो खुलुमनोबा मालाबा जाया लोङा फुङावनो खुलुमहैबाय आरो। बिदि खालामो। नै बेफोरो लहानि ओमफ्राय दंफां होनाय आरोना। मोजां नुयो बिरादनो बेफोरबायदि बुस्थुफोरखौ। माथो खालामनो होननाय जासिगोन आरोना। माथो खालामनो, बेफोरनो जि दाम जि सोंनायबायहाय लोगोफोर लागोन बायदि, बेखौबो बिदि आरो। ओमफ्राय खिन्थु आङो दंफांनि सिन्दुर दोनग्राखौ मोनबा लागौमोन, सोंदोंमोनबो आङो। आंनाव दंखायो नालाय। ओमफ्राय आङो हजोंहाय लांनो होननानै बिदोंमोन आरोना, गैया। आं अबाव बायनायमोनथाय बे दंफांनि सिन्दुर दोनग्राखौ, गोसोआव गैया आरो। नै मेदामाबो जिरायबाय लोगोफोर। गथ'आबो बोरैबाथारहाय सिथिं-सिथा। ओमफ्राय दख'नायाबो बिदिनो जाबदिदि लोगोफोर। आंनाव बिदि जानला मानला माबा गैया। ओमफ्राय दङ गांनै गांथाम, बेखौ आं गाननोनो हाया, गुबाय थायो, बायोल'। ओमफ्राय दाना बायथारलाबो, बिदि फिस्लाबाथाय बायला आरोना। जेरावखि थाङा बेनो नै थोरसि लथायानो आरोना, बेखौनो। ओमफ्राय नैबे जायगाया बिराद दलहा आरोना। ओमफ्राय मा होनो, फाल्ला होनानै जि गोजौ माने लामाजों समान खालामनानै बैसां होनानै बिदि बानायबाय आरोना। जि नै
मानि मा फेरेंगा मानि माबामोनथाय फोथारमोनथाय बावबाय आरोना आं जायखिजाया बिदि आरो नै बेरायबाय लोगोफोर मेंलायनाय नङा होमबा गोसोआथ' गासिबखौबो लानो लुबैयो मोगथाङाव थांबा मोजां नुथारो बयबो ज' ज' ओंखारो नालाय लोगोफोरबो फुराना लोगोफोरबो लोगो मोनो आंबो लोगो मोनदों ओमफ्राय माल बुस्थुफोराबो बाहेरानिफ्रायबो थाङो आरो मोजां बिदिनो गेजेर गेजेर नै भ्लगबो लालायलाङो आं जेराव मोजां नुयो आङो बेखौनो लाबाय आरोना लोगोफोर लाजोबनोथ' हाया आं जेराव फसायदों बेखौ लाबाय आरो बेयो मानि फोथारमोनथाय बेयो जाकिर ना मा बेनि फोथारमोन आरोना हलिचरननि खर'साथिं एसे सिगांफोराव आरो बेफोरो ओमफ्राय नोंथांमोना जायफोर जोंनि माबानि नङा बिथांमोनाथ' आनला सानला मोनगोन आरोना ओमफ्राय जोंनि लकेलनिफ्रासो एसे जायफोर नायफैयो बेफोर एसे मिथिबाय आरोना जि मोजां साजायखादों नैबे बै गल गलाथ' ओमफ्राय दावरावथार लोगोफोर जि गुंग्रुं गांग्रां गाब माने दामनाय आरोना दामनायबो रायलायनायबो जाम्बि बायदि भइस होबाय आरो आंना नुवाखै गेजेर गेजेर माबायदि रायलायबाय थायो जोङो ओमफ्राय नैबेयाव गथ'खौ गाखोहोबाय आरोना लोगोफोर मिनिनानैसो थैगोन आरो जोंनि फिसाज्लाखौ जि गारि सालायबाय नालाय आयौ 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 थैगोन मानसि गैया लांदां बेफोरो उनाव फेर जाजोबगोन आरोना माने नेथ'लायनांनायसो जायो आरो जि दामखा बेबो 50 थाखा ना 80 थाखामोनथाय आंलाय गिगोनसो सानदोंमोन लोगोफोर गियाब्रा बे दुस्थुआ मामियासो गियो बे गिथारा आरोना ओमफ्राय लासैसो फिदिंखादों एसे बाराखौनो फिदिङासैहाय मा आंनि फिसाज्लाया गाखोबावनो होनबाय ओंखारथारामोन आरोना फै होनबाबो फैयासै ओंखारा होनबाय थाबाय ओमफ्राय बिब'आ मानिथारासै आरोना हानहरथारनोसै होननानै हानहरबाय ओइ नांथाबावबायसो आयौ आथिङाबो नै बे गल गल होनायखौ बिराद मोजां नुदों लोगोफोर मोगथाङाव मोजां नुथारदों आरो नालाय नै फट' लादों मानसिफ्रा ओमफ्राय नैबे बिथाङाबो मेंगुलायबाय आरोना बामनानै गारि लाबो बाबा लाहैदां ओमफ्राय नै लोगोफोर दसे नेलायबाय ओमफ्राय गोलावबाबो होसाबबाय आरोना आं लोगोफोर बेसेबा गोलाव जाबाय 18 मिनिट जाबाय होबाय आं देनां ओरैनो बिदिमोन होननानै नायसाबनोसै थ' नोंथांमोनहा जायफोरा नायदों जायफोरा नायबाय बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय थेंक इउ स' माच माथोबाव नङा होमबा लोगोफोर नै ओमफ्राय जों जानो जिरायबाय बिजावजालि ओरैनो दान्दिसे सम नङा होमबा बिदियावसो ज' बेरायनाय जायो ज' ओंखारनाय जायो नङाबा बिदिनोसै सोलाबलाया बयबो